हामै मारो सिनि मीडिया पर्सन दिनै समय बाक्सा हायना हाय मिया बाय दिनै 11 तारिख दिनै 12 तारिख जों सिनि बुक संजनानै उन्दै जों हायना हाय donation collect खालायलायगा दाइमोन बिसिंगो जों आबादत सिनि खुमलुं जत दुगान आमचाय रहो जों जत जागान collect खायै जे मानसाक जों खायमाखा वाति बिसिं बिसिं खौनो जों खालायलायगा जे अरो जे तमन अबो जों दाबो सिल पेकेट खालायनाय खायमोन परिवो जों खोना रगो थांगै बंनो जे सिनि बुक या फारै सोलिनाय तेबो हामबाय मारो आनि जे लगी तमेरो आनि टीम बंनो बेले हामबाय आनो सुबा खबरो मियानि सिनि सुबाय तमने दिनिसि जरतै आंबो बंनो हामबाय तेबो हामबाय मारो सिनि लुफुरकनो सिनि खागोनां सिनि जत खुमुलुं आमसायनि सिनि लुफुरकनो बेले हामबाय मारो तामनेखौ बरफ निजिनि खाक वारबायखे जे सुक्तै सिनि बुक संजनानै याफरमानि बागै ओंखाय जों दिनै टाइटल जों वानसुक लायखा तेबो बुइ बखागै दङ बिनि बागै चादा कालेक्सन खालायलाय दङ आबोनि बागै जोंनि जागा थांलिया सिनि जे खुमुलुं एरियायाव सिनि खालायै जे सुक्ति सोंबनो याफारै रखलायसिनाय हामबाय।